BTR नि एमरनज बसुमतारिया दादगारि हाथिसाराव 2,50 लाख रांनि G+B IB आलासि जिरायग्रा न'नि लाइखुन्थियाखौ गायसनबाय। BTR नि एमरनज बसुमतारिया दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय भारत भुटान सिमना दादगारि हाथिसार ओनसोलनि सुजुग आरो सुबिदाखौ नायना BTR नि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया G+B IB आलासि जिरायग्रा न'नि लाइखुन्थियाखौ गायसननानै होनाय जायो। खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला बे आलासि जिरायग्रा 3 थालानि मोनसे G+2 बिल्डिंजों लोगोसे गोजौआव मोनसे मिनि सिनेमा हलबो जागोन होननानै फोरमायदों EM बिथाङा। एनडिबिनि जेंना होननानै बुंब्लाथ' जेबो जेंना गैया। जास्ट रिहेबिलिटेसन पेकेजखौ मोननांगौ दङ, बेखौ मोनजोबनाय जायाखै, बे स्क्रुटिनि जागासिनो दङ। बेनिफ्राय जोंना एक्स ग्रेसिया मुंख्लंफोरनि न'खरनि थाखाय जा जोङो 5 लाख करै एक्स ग्रेसिया मोननांगौ दङ, बेबो नै रेडि जाखाबाय। बेखौ बावैसोनो दा डेट डिक्लेरेसननि खोन्थाल' दंसै। बाखि जेंनायाथ' इमप्लिमेन्टेसनाथ' जालांबाय थागोन। मोनसे एकर्ड जानायनि उनाव बे एकर्डनि इमप्लिमेन्टेसना बोसोरसेनो जाजोबगोन होननानैथ' रावबो बुंनो हाया। बे सिस्टेमेटिकलि जालांगोन। बिथांमोना दाखालि थांनाय बावैसो मोनसे फर्म खालामदों मोनसे दोलो बायदि बेनि सोमोन्दै नाय मोनसे खोन्था, जोंनि गेजेरावहाय माखासे मानसिफ्रा जोंनि एक्स एनडिफोरखौ लानानै पलिटिक्स गेलेनो नागिरो। आं जदिअब्लाबो दिनै UPPL दोलोनि सासे सोद्रोमा आरो सरकारनिनो आं सासे सोद्रोमा हिसाबै आं बेखौसो बुंनो नागिरो, जोंनि जा सेल्फ डिपेन्डेन्ट लिभिं स्टाइलनि थाखाय बा लिभलिहुडनि थाखाय बेखौ जों गावबा गावनो मावनानै लानांगौनि गोनांथि दङ। मोनफ्रोमखौबो जों गभर्नमेन्टनि सायाव सोनारजोबनो हाया आरो मोनफ्रोमबो बुस्थुखौबो जों राजखान्थि गेलेजोबनो हाया। जायनि जाहोनाव बेखौ नोजोर बोनानै इभेन आंनिफ्रायबो बेखौ आं खोब मस्टलि वेलकाम खालामदों, वार्मलि वेलकाम खालामदों जे जोङो खौसेथि होननाया थानांगौ। जेरै 34 बोसोर एनडिबिआ आर्म स्ट्रागल खालामनानै बर' समाजनि गेजेराव मोनसे सोलायनाय लाबोनो नाजादोंमोन। जेखियानो जाया जा एकर्डनि गेजेरजों जों मोनसे समाधानखौ लाबोनो हाबाय। दानिया आर्म स्ट्रागल जुदि एनडिबिफ्रा खालामनो हायोब्ला मानो ग्रिन रिभलिउसन खालामनो हाया? बे ग्रिन रिभलिउसन खालामनायनि थांखिजोंनो दिनै बे खौसेथि। राजखान्थिया पृथिबियाव ओरैबायदि मानसि ग्रुप गैया बा हारि गैया राजखान्थिजों खौसेथि लाबोनो हानाय। मानोना एनडिबिआ मोनसे राजखान्थि हान्जा नङा, आगोलबो नङामोन, दा जाय वेलफेयार जोनोम होदों बेबो राजखान्थि हान्जानि नङा। गतिके बियो ग्रिन रिभलिउसन लाबोगोन। जोंनि मानसिफ्रा ओरैबायदि माने 17 बोसोर जौ जुवा ड्राग्स एन्टि ससियेल एलिमेन्टफोरजों इनभल्भ थाबोनायखाय बै सरकारजों लोब्बा थानाय मानसिफ्रा दिनैबो थुलुंगानो नागिरो। जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ जौ लोंनानै ड्राग्स जाहोनानै जुवा गेलेनानै समाजखौ बिशृंखला खालामनो नागिरो। बेफोरनिफ्राय रैखाथि होनो नागिरनायानो जोंनि थांखि। मानोना उदांस्रि होनोब्ला जोङो पलिटिकेल उदांस्रिनिल' बाथ्रा नङा, जोंनि इक'नमि उदांस्रिनि बाथ्रा दं, जोंनि थांना थानायनि मोन्थायनि बा उदांस्रिनि बाथ्रा दङ। गतिके बेफोरखौ मावनायासो जोंनि मेइन खामानि। जुदिहे जोङो गावनो सेल्फ डिपेन्डेन्ट जानो हायोब्ला जोंखौ बयबो सेल्युट खालामगोन आरो बे थांखिजोंनो नोजोर बोनानै जोंनि एक्स एनडिबि वार्कारफ्रा माने मोनसे वेलफेयार दानायनि गेजेरजों ग्रिन रिभलिउसन लाबोनायनि मोनसे थांखि लादों।